लोगोफोर दायो जोंहा बि ग्रुपनि खामनि थाल बुनाय प्रेक्टिकेल दङ दा बिथांमोनाबो माबायदि बुयो बेखौ नायनोसै जोङो माबायदि हादों हाया बे 15 साननि गेजेराव जोङो 5 इउनिट टेस्ट लादों नालाय दा अरेलाथ' जोब्बाय दा प्रेक्टिकेल दङ दिनै दा माबायदि दामो नायनोसै जोङो दे नों सिनायथिखौ लाग्रोदो। खुलुमबाय आंनि मुङा जरना खाख्लारि। जरना ना जाजागोन दायो नोङो खामनि गिबि बुथाय गाहाय गेलेथाय दे बेखौ नों बुनानै देखायलाय। एसे मोजां बुखांबावनांगौ दङ दै नोंना बेयाव दा ओरैनो नेक्स्टआव बुबावना नायलाय नों माबायदि बुयो नायनि आङो बैसागुनि जायखिजाया मोनसे थाल बुलाय मोननै दे बेलेग थालखौ बुदो आरो बेलेग थाल दायो नोङो बुबावदो बागुरुम्बाखौथ' मोनाखैना दायो आरजनि थालखौ बुलाय नों सिम्पल आरजनि थाल जाथ'सिगोन दायो मोननै दंबायो नों मोननै बेखौ बुबानो जाबाय बे फार्स्ट खामनि गिबि थाल बुनाय ना प्रिय गोम ता गोम दौ गोम दा गोम दौ ना बेखौनो डाबल डाबल बुलाय खेबनै खेबनै दे दे प्रिय प्रिय जागोन दे दायो लास्ट बुबानो जाबाय लोगोफोर बि ग्रुपनिया इसेबां आवगायाखै बिसोरो फर्मुलाखौथ' मोनबाय बागुरुम्बा मोसाग्लांनाय बेफोरबायदिखौ मोनबायानो होनजायो होमब्लाबो माने इथिंजाय सोलोंहैनो हाथ'वाखै आरोना बिथांमोना ओंखायनो आं बारा गोलाव सोंला बिसोरखौ प्रेक्टिकेल खालामला दायो जोबथानायाव बुबानो जाबाय माखौ बुनो जायखिजाया मोनसे थाल बुनानै थांदो नोंनि चइस